अनजालु फरायसाफोर आरो जोंनि दिनैनि बे टिभि प्रग्राम खौ नायग्रा आरो खोनासंग्रा नोंथांमोन, आंनि मुङा कमलाकान्त बसुमतारी। आङो दिनै इंखं टिभिनि गेजेरजों इंराजि फोरोंनो फैदों। दिनैनि आंनि गिबि टपिकआ LSRW। दा जोङो मिथिबाय जे जोंनि फरायसाफोरा बे लकडाउन समाव बेसेबां खहा जाखो। दिनै 40 सान बारलांबाय, 50 साननिबो बारा जागोन, 2 दाननिबो बारा जानो हागौ बे लकडाउननि बन्द'आ। दा फरायसाफोरा बे सानाव जोबोद खहा जाबाय। फरायसाजों लोगोसे बिसोरनि बिमा बिफाफोरा रांखान्थि खहा जाबाय। फरायसाफोरा जिउ दानायाव गोबां खहा जासिगोन। दा बेनिखायनो जोंनि इंखं टिभिआ डिजिटेल क्लास एबा इंखं टिभिनि गेजेरजों फरायसाफोरा जाहाथे मुलाम्फा जायो, बेनि थाखाय डिजिटेल क्लास खालामनो नागिरदों। आरो बेनिखाय आंखौ बे बिबानखौ होदों इंराजि फोरोंनो। आं दिनै अनजालु फरायसाफोरनो इंराजि फोरोंद्रायनो फैयाखै। दिनै मेन क्लास नङा, बेहाय आङो LSRW बे जिनिसखौसो फरायसाफोरनो खोन्थागोन। बे फरायसाफोरा बे प्रग्रामखौ नायनानै बेसेबां मुलाम्फा जायो बेखौ गावसोर मिथिसिगौ। नाथाय बे खोथाया सैथो, बेजों सोलोंनानै दिनैनि जुगाव जि अनलाइन क्लास जादों, डिजिटेल क्लास जादों, दिल्लीयाव फोरोंगिरिया फोरोङो आरो गुवाहाटीयाव फरायसाफोरा फरायथाखोआव थानानै सोलोङो। नैबे जोंनियाबो इंखं टिभिनि जि नाजानाय बेबो बेनो जे नोंसोर फरायसाफोरा इयुन जिउ दानायाव बेखौ सोलोंनानै लाखानो हागोन। जेखियानो जादोला फरायसाफोर, आं आंनि जि आयदा बे आयदाखौ जुरिनोसै। जे जायखिजाया राव फोरोंनो थांनायावनो बा सोलोंनो थांनायाव, फोरोंनो थांनायाव फोरोंगिरिया, सोलोंनो थांनायाव फरायसाफोरा बे मोनब्रै हांखोखौ मिथिथारनांगौ। LSRW। जों बेखौ गोबाङानो मिथिया। आं फोरोंगिरि सारमोननि खाथियाव निमाहा बियो, गोबां मिथिनानै थानो हागौ। दे आङो बुंबाय जे गोबाङा मिथिया, नोंथांमोना आंखौ निमाहा हो, नोंथांमोना जुदि सोरबा मिथिनानै दङब्ला। बे LSRW बेखौ फोरोंगिरिजों लोगोसे फरायसाफोराबो मिथिथारनांगौ। फरायसाफोरा बिनि जे खाबु बा सुबिदा बेखौ मोननांगौ। दे आङो बुंनोसै LSRW बियो जों मोनसे राव सोलोंनायाव माबायदि गोनां, बियो मा जिनिस, मानो इसेबां नांगौ जायो बेखौ जों मानो मिथिनांगौ। फरायसाबो, फरायसानि बिमा बिफा आरो जों फोरोंगिरिफोर। बे LSRW बे LSRWआ स्किल्स मोनब्रैनि गिबि हांखो। तारमाने बियो
The four skills of language learning. Language learning ni मोनब्रै skill. जायखिजाया राव सोलोंनो थांब्लानो बुंनो सोलोंनो थांब्लानो बे स्किल मोनब्रैखौ जोङो मोनथारनांगौ जोङो खालामथारनांगौ बेनि जाबाय four skills of language learning LSRW तब एलामा एसामा आरामा डब्लिउआ मा जों बेखौ फारि फारि मिथिलांदिनि L stands for listening. L stands for listening. S stands for speaking. S stands for speaking. R stands for reading. W stands for writing. So the four letters stands for in sequence. L stands for listening, A stands for speaking, R stands for reading, W stands for writing. जे फरायसाफोर नोंसोर बेखौ मिथिदो जे बे मोनब्रै हांखोआ मोनब्रै स्किल गिबिया लिसनिं नैथिया स्पिकिं थामथिया रिडिं आरो ब्रैथिया राइटिं बे जिनिस बा बे स्किल मोनब्रैया मोनब्रैखौ जुदि जोङो मोनोब्ला एबा रोङोब्ला अब्ला जोङो मोनसे रावखौ एसे गोरलैयैनो सोलोंनो हागोन आरो जोंहा नोंसोर फरायसा नालाय स्कुलाव फरायसालियाव नोंसोरो गोरलैयैनो इंराजि हिन्दी बे गुबुनारि हारिनि रावखौ सोलोंनो हागोन मोनसे खोथा जे बिमानि रावखौ सोलोंनायावबो जोंनो बे मोनब्रैखौ नांदों जों बर' राव बुङो जों बर' रावखौ सोलोंनांदोंमोन बोरै सोलोंदोंमोन बेयो जाबाय जे मोनसे गिदिर खोथा गोबाङानो ओरै रोङोना खोनासंनानै रोङो खोनासङै सङैनो रोङो औ सैथो खोथा खोनासंनानै रोङो बेखायनो लिसनिं खोनासंनो मोनबा रोङो मोनसे रावखौ सोलोंनो थांनायाव सोरबा सासे मानसिया जुदि खोनासंनो मोनाबा बे रावखौ मालायनि खुगानिफ्राय रेडिअनिफ्राय टिभिनिफ्राय लोगोफोरनिफ्राय नङाबा रोङा बियो खोनासंनो मोनथारनांगोन दे जोङो बिमानि रावखौबो बै अभिमन्युनि एग्जाम्पलखौ नांलायला जे जोङो खोनादों बा मिथिदों जे सासे उन्दै गथ'आ उन्दैनिफ्रायनो बिमानि राव जों बर' रावखौ आंबो बर' रावखौ जोनोम जानायनि उननिफ्रायनो खोनानो मोनदों आरो अभिमन्युनि खोथानिबाथ' अभिमन्युनि सल'निबा बे बिमानि गोरबोआव थानायनिफ्रायनो खोनानो मोनो होननानै बुङो ओरैबायदिबो बुंबावो जे 8 दान जाबानो गथ'फोरा बिमानि गोरबोआव थानायावनो बे माबाफोरखौ बिमा बिफानि रायलायनायफोरखौ खोनानो मोनो दा मोनसे खोथा बुंदों बेनिखायनो गोनोखोआरिफोरा जे बिमा बिफाफ्रा
गावसोर सानैनि रायलायनायाव गोरबोआव जेब्ला गथ'आ 8-9 दानसो जाबाय अब्ला गाज्रि खोथाफोर रायलायनाङा होख्राव होसि खालामनाङा आरो मिनि गाग्लोबलाबायनाय बेफोरखौ खालामनाङा मोजां मोजां खोथा रायलायनांगौ गियाननि खोथा रायलायनांगौ मानो होनब्ला बे गथ'आ गोरबोआव थानाय गथ'आ बेफोरखौ खोनानानै मा सोलोंनो हागोन आरो जेब्ला गाज्रि खोथा खोनागोन गाज्रि सोलोंगोन मिनि गाग्लोबनाय खोनाबा बे माने बागदावनोबो हागौ गोरा गोरा नांलायनाय आरिनाय खोनाबा बे बागदावनो हागौ आरो बिदिनो गोरबोनिफ्रायनो बियो एसे मा बोरैबा आखुनि जाबोनो हागौ बेनि थाखायनो गोनोखोआरि बुंदों जे बिमा बिफाफोरा गोरबोआव थानाय समाव गथ' गोरबोआव थानाय समाव खोब साबधान जानांगौ रायलायनायफोराव मानो गथ'आ सोलोङो जोनोमनि उननिफ्रायनो गथ'आ सोलोङो नङा जोनोमनि आगोलनिफ्रायनो एसे सोलोङो खोनायो खोनानानै सोलोङो बेखायनो जों सांग्रां जानांगौ बे थांथोंसै जोनोमनि उननिफ्राय सासे गथ'आ न'खरनि गासैबो मानसिनिफ्राय बिमा बिफा बिबै बिबौ आरो जायफोर दङ बिबथै बिमानै बेफोरनिफ्राय बिदा बिब'निफ्राय बे बर' रावखौ गावनि बिमानि रावखौ खोनासंनो मोनबाय थागोन खोनासङैनो बियो दानथामसोनि उनाव बियो माबा माबि बुंनो नाजागोन जाफुङै मोनसे सोदोब बुंनो नाजागोन बिदिनो बे थांबाय थागोन आवगायलांबाय थागोन आरो जेब्ला गथ'आ बोसोरसे जाहैबाय अब्ला बियो मोनसे मोननै सोदोब बुंगोन आरो बोसोरसेनि बारबाथाय बियो गुसुङै जाफुङै मोनसे सेन्टेन्स बुंगोन बाथ्रा बुंनो बियो नाजायो आरो गेदेरफोरा बेखौ हमनानै लानांगौ जायो बुजिनानै लानांगौ जायो अनजालु फरायसाफोर जोङो खोनासङै जुदि बिमानि रावखौ सोलोंनो हादोंब्ला अब्ला जों सोलोंनांगौ जानाय इंलिश जोंनि जि फरायाव जोंनि सेबायानो जाथों बा CBSE आनो जाथों जोंनि स्कुलफोराव जों सोलोंथारनांगौ इंलिशखौ बाध्य बे कम्पालसारि साबजेक्ट बेखौ जोङो खोनासंनानैनो सोलोंनो हायो होमबा जों खोनासंनो मोननांगौबा सोरनिफ्राय खोनासंनो मोननांगौ जोंनि फोरोंगिरिनिफ्राय खोनासंनो मोननांगोन लोगोनिफ्राय खोनासंनो मोननांगोन बिमा बिफानिफ्राय खोनासंनो मोननांगोन न'खरनि गुबुननिफ्राय खोनासंनो मोननांगोन आरो न'खरनि रावबो जुदि इंराजि रोङाबा बुंनो हायाब्ला अब्ला जोङो रेडिअ' टिभिनिफ्राय खोनासंनो मोननो हायो रेडिअ' टिभिनिफ्राय इंराजि खोनासङै जोङो सासे गथ'खौ इंराजि बुंनो हानाय लिरनो हानाय जोङो मोनथारो दा बे गथ' सासेया उन्दै गथ' सासेया इंराजि सोलोंनायाव बेबादिनो बे स्किलखौ लिसनिं स्किलखौ बे मोननांगोन आरो बिदिनो बियो बे स्किलखौ गावनि आयत्त खालामनानै लागोन दा फैदिनि जोङो नैथि स्किलाव बे जाबाय स्पिकिं माने बुंनाय गथ'आ बुंनो लायो खोनासङै बुंनो लायो सोरबा फोरोङो जों मोनो न'खरफोराव उन्दै गथ'फोरखौ गेदेरफोरा बुङो आइ बुं बाबा बुं आफा बुं बिदि फोरोंनाय
जोङो खोनायो ओंखामफोरखौ जोङो ओरै बुंनाय खोनायो जे न'खरनि मानसिफोरा बिमायानो जाथों बिबैयानो जाथों बिसोरो होनो ओंखाम होना माम इदिसो होनग्रोयो बर'आव बे मोनसे पेकुलारिटि दङ जे ओंखामखौ माम होनो दैखौ अ होनो सिखाखौ गागा होनो बे रोखोमनि माबा माबि माने सोदोबसो फोरोंग्रोयो आरो बेनो उनाव थिग जालाङो सिखाखौ गागा होनो दाउखौ ग होनो गग बे दा होमबा जोङो स्पिकिं बेखौ फोरोंगिरिनिफ्राय क्लासाव मोननांगौ लिसनिंआव जेरोखोम फरायसाफोरा फोरोंगिरिनिफ्राय इंराजि हिन्दी बुंनाय इंराजि बा इंराजि हिन्दी बा हिन्दी बुंनाय खोनासंनो मोननांगौ बेबादिनो स्पिकिंनि बेलायावबो फरायसाफोरा बे माबाखौ बुंनायखौ खोनासंनो मोननांगोन बिथाङासो बुंग्रोनांगोन फरायसाफोरा बुंग्रोआ फोरोंगिरियासो बुंग्रोनांगौ हाउ आर यू ए फर आपेल बी फर बेनाना बेफोरखौ फोरोंगिरियासो बुंग्रोनांगौ बिदिनो गथ'नि खुगाखौ बायहोनांगौ सिफायनांगौ बिसोरा खुगा बायदावबा अब्ला बिसोरो लासैनो बुंनो हालांनाय जागोन बेनिखायनो फोरोंगिरिया बुंनो थुलुंगा होनांगौ बुंनो फोरोंनांगौ आरो गथ'फोरा बेखौनो खोनानानै जायखिजाया समावनो गाव खुसिबा बेफोरखौ बुंगोन बे जोंनि मोनबाय थानाय सानफ्रोमबोनि रोंगौथि दे होमबा बे स्किलाव स्पिकिं स्किलाव फोरोंगिरिया इंराजि फोरोंग्राबा बे इंराजि बुंबाय थानांगोन फरायखथायाव फोरोंनाय खथायाव क्लासरुमाव आरो हिन्दी फोरोंगिरिया हिन्दी बुंबाय थानांगोन जे जि रावखौ फोरोंदों बिथाङा फोरोंनो लादों बे रावखौ बिथाङा गोबाङैनो फरायसाफोरनि सिगाङाव बुंनांगोन खोनासंहोनांगोन बे दानिया फैदोनि अनजालु फरायसाफोर जोङो थामथि स्किलाव बे जाबाय रिडिं गथ'आ खोनाबाय खोनायै खोनायै एसे बुंनो लाबाय बुंनो लानायनि उनाव दानिया मा फोरोंगिरिया गथ'फोरनो फरायनो होनोसै माबायदि जे बै जे हांखो मोनसे आं बर'निखौ बुंलिया इंराजियाव ए फर आपेल बी फर बेनाना डी फर डग बिदिफोरखौ फोरोंनो लानोसै फरायहोनो लानोसै सोर फरायग्रोनांगोन फोरोंगिरिया फरायग्रोनांगोन जेन बियो अट'मेटिक नंद्राया हलासिनो सोरबा सासेया बेनो खोनासंहोगासिनो दङ दिन्थिगासिनो दङ बुंगासिनो दङ बे आरो दा बिदिनो गथ'खौ जोङो फरायनो फोरोंनांगौ फरायनो फोरोङो आरो नोंसोरो नायदो फरायसाफोरा जे उन्दै गथ' सासेया गाव हारसिं फरायग्रोनो हाया बिमा बिफाया खोन्थाग्रोनांगोन फोरोंगिरिया खोन्थाग्रोनांगोन ए फर आपेल बी फर बेनाना होननानै खोन्थाग्रोनांगोन होमबानो बे गथ'आ लासैनो एसेनिफ्राय बारा बे हालांगोन बे सैथो खोथा दे होमबा फोरोंगिरिया मा बे स्किलाव रिडिं स्किलाव गावनो गोबां फरायनानै खोन्थानांगौ
आरो जेब्ला बे क्लासफोरा गेदेर जायो थाखोफोरा गेदेरनि जायो 8, 9, 10 नोंसोरो दा 10 नि फरायसा 9 नि फरायसा जे 9, 10 नि फरायसाफोरनो इंराजि फोरोंगिरिया हिन्दी फोरोंगिरिया थोजासे बे रावखौ बुंबाय थानांगौ खोनासंहोनांगौ बुङै नाथाय लेखानिफ्राय फरायनानै खोनासंहोनाय बायदि नङा लेखानिफ्राय फरायनानै खोनासंहोनाय बायदि नङा गाव बुंनानैसो गावनि खुगानिसो गावनि निजासो बुंदों बिदि खालामनांगौ आरो दा नैबे फरायनाय बेलायाव फोरोंगिरिया गावनो फरायग्रोनांगौ नोंसिनि क्लास 10, 9 आव फोरोंगिरिया गावनो फरायग्रोनांगौ बेनिफ्राय फरायनानै फरायसाखौ फरायनो होनांगौ आरो गावो मोजां हुदायै बे इंराजिफोरखौ फराफोरखौ मोजाङै फरायलांनांगौ जेराव पांचुएशना थिग जायो प्रनाउन्सिएशन थिग जायो आरो हुदाफोराबो थिग जायो पांचुएशन थिग थानांगोन प्रनाउन्सिएशन थिग थानांगोन बे दा रिंसारनाया थिग थाथारनांगोन रिंसारनायखौ थिग जुदि खालामाब्ला जेरै इंलिश बेखौ जुदि इंलिश होनोब्ला बे फरायसाया बिदिनो सोलोंलांगोन SHE she बेखौ जोङो गोबाङानो SEESEACC होननाय बादिसो बुङो she होना she होनो दा फरायसाफोरा बिदिनो गोरोन्थि खालामो दा बेनिखायनो फरायसाफोरा फोरोंगिरिनिफ्राय गोथों फरायनाय मोननांगौ बे गोथों फरायनायखौ बिसोरो खोनासङै गावसोरबो गोथों फरायनो नाजागोन आरो बिदिनो हाफुंगोन बे फरायनाया बे मोनसे जोबोद मोजां स्किल जोबोद गोनां स्किल फोरोंगिरिया फरायनो मोजाङै रोंनांगौ गावनो जों गोबां फोरोंगिरिखौ मोनो जे गावनो दद' जायो सौथुयो बिदिब्लाथाय आरो फरायसाफोरा थिग सोलोंनो हाया जायो दे अनजालु फरायसाफोर दा फैदिनि जोबथा जि स्किल W बे जाबाय राइटिं बे लिसनिं बे स्पिकिं बे रिडिं आरो जोबथारनायाव जि स्किल बे फैयो जोङो जोबथारनायाव फरायसाफोरनो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनो बिमा बिफाफोरा फरायसाफोरनो गावनि गथ'नो गेदेरफोरा गावनि दुइसिननो बे जिनिसखौ उनथारावसो फोरोंनांगौ राइटिंखौ राइटिं होननाया गोरलै नङा बे गोब्राब स्किल मानो होनोब्ला जोङो गथ'फोरखौ आगोलाव आं उन्दै समावबो आङो नुदोंमोन जे आदामोना आबौमोना आंखौ आखायाव हमै अ आ लिरनो फोरोंदोंमोन आखायाव गोरा हमनानै अ आ लिरनो फोरोंदोंमोन गावसोर फोरोंखांनायनि उनावसो आंखौ लिरनो होदोंमोन दे अखौ लिरदो दे आखौ लिरदो दे एखौ लिरदो दे बिखौ लिर दे बिदि होननानै बुंदोंमोन दा मालायनि दैदेननायाव आङो आगोल लिरदों दा बेनि थाखायनो आंनि आखाया आं हारसिंनो फिदिंनो हानाय जाया आङो अखौ गेबेङै लिरनो रोङाखै एखौबो बिदिनो रोङाखैमोन नाथाय गोबां नाजानायनि उनावसो आङो अ आ ए बि सि डि खौ
लिरनो हादों दा आङो लाजिया फांजिया नोंसोरनो खोन्थायो आङो बे जि स्किल राइटिं बे राइटिं स्किलखौ फोरोंगिरि सारमोननिफ्राय आइ आफामोननिफ्राय आदा आबौमोननिफ्राय उन्दैयावनो थिग मोनबोयैखाय आङो थिग मथे लिरनो हायाखै आरो आंनि आखरा आंनि हांखोफोरा लिरनायफोरा नायथावै जाबोदों दा बेखौ फाहामनो थाखाय थिग सम दङ बे समावनो फाहामनो हायाब्ला देरनानै फाहामनो हाया क्लास 10 नि फरायसा सासेया गावनि हांखोखौ गोरलैयै फाहामनो हाया बेनिखायनो फोरोंगिरिफोरा बिमा बिफाफोरा नोजोर होनांगौ जोथोन लानांगौ जे फरायसाया थिग थिग लिरनो रोंगोना रोङाखै जेरै इंराजियाव दं 4 लाइन्स फर्मुला मोनब्रै हांखोनि गेजेराव लिरनाय सोरबा दावखोयो सोरबा हायो बेबादिखौ फोरोंगिरिफोरानो गेदेरफोरानो खोन्थाग्रोनांगौ उन्दै गथ'फ्रा मिथिया आरो बे मिथिया हलासे लिरलांबाय थानायावनो दिनै मा जादों टिया जे एल निख्रुइ स्मल लेटाराव लिरब्ला टिया जे एल निख्रुइ गुसुंसिन जायो बे खोथाखौ मिथिया एफा जे एसेब्लाबो स्मल लेटारनि लिरनायनि बेलायाव गुबुननिख्रुइ गाहायाव हायो गाहायाव एसे फैयो अआया गाहायाव फैयो बिनि देन्थाया गाहायाव फैयो बे खोथाफोरखौ जोङो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनो खोन्थानांगौ फरायसाफोरा फोरोंगिरिनिफ्राय मोननांगौ गेदेरफोरनिफ्राय मोननांगौ होमबासो हांखो लिरनाया थिग जायो मोजां लिरनो हायो समायना लिरनो हायो गथा गथा लिरनो हायो एबा गेद्दा लिरबाबो समायनायै कार्भ सिस्टेमजों लिरनो हायो दा बे राइटिं स्किल बे हांखो लिरनायावल' नङा नोंसोर गेदेर गथ' क्लास 10 नि 9 नि नोंसोर गेदेर गथ'फोरा लिरनायखौ ABCD लिरनायल' होननानै साननानै लानो नांला नोंसोर दा सेन्टेन्स लिरनाय पेराग्राफ लिरनाय मोनसे आबुं आर्टिकेल लिरनाय बेहाय फैबाय नोंसोर सेन्टेन्स लिरनांगौ सेन्टेन्सखौ बोरै लिरनो बेखौ नोंसोरो बे मोनथाम स्किल बारखांनायनि उनाव गावनो गावब्लाबो एसेबाबो हाखायो बेनि थाखाय नोंसोरो मा लिरनो सोलोंनांगौ दा लिरनो सोलोंनाय माने बाथ्रा लिरनो सोलोंनाय पेराग्राफ लिरनो सोलोंनाय मोनसे कन्टेन्ट लिरनो सोलोंनाय बे आरो दानिया खोथाया जाबाय मा जे जोङो दिनैनि मुगायाव आगोलनि दिनाव मुखास्थ लिरनायमोन गोसोखांना लिरनाय गोसोआव लानानै बेखौ लिरनाय नाथाय दानिया बेफोरो एसे सोलायबाय दा बांसिन क्रिएटिभ राइटिंखौसो गुरुत्व होसै मानोना कुइसन सिस्टेमफोराबो सोंनायनि आदबफोराबो सोलायबाय दानिया थाखानाय जिनिसखौ फरायनानै मुखास्थ लानानै लिरनायनि खाबुखौ जों बारा मोनलिया दाना जों बानायनानैसो लिरनांगौ बे गाव बानायनानै लिरनाय जिनिसानो क्रिएटिभ राइटिं दा बे जिनिसखौ जोङो रोंथारनांगौ दा राइटिंआ बे जे सेन्टेन्स राइटिं पेराग्राफ राइटिं आबुं मोनसे एसे राइटिं बिनि अनगायैबो बे राइटिंआव मा दङ जे राइटिंनि बेलायाव जोङो स्पेलिंखौ थिग लिरनांगोन
पांक्चुएशन मार्क्सफोरखौ थिक थिक होनो रोंनांगोन पेराग्राफिं थिक खालामनांगोन थिक मथे पेराग्राफ बानायनो हानांगोन इनिफ्राय बे राइटिंआव सेन्टेन्स मोनसेयाव सोदोबफोरनि गेजेराव फाराग बेसेबां दोननांगौ बेखौबो मिथिनांगौ बारा फारागबो नङा नाथाय फाराग दोनथारनांगौ सोदोब मोननैनि गेजेराव बेखौ गोबाङानो रोङा लिरजाब खालामो दा फरायसाफोरा जिबादि लिरो बेखौ फरायनायाव बे आनजादनि जे आन्सार स्क्रिप्ट बेफोरखौ नायनायाव फोरोंगिरिफोरा नायग्राफोरा खस्थ' मोनो असुबिदा मोनो मालाबा रागाबो जोंनानै नम्बरखौनो खम होफ्रांलायलाङो ते अनजालु फरायसाफोर बे जोङो लिरनायनि बेलायाव स्पेलिं पांक्चुएशन सेन्टेन्सिं बेखौ जे रोंथारनांगौ बे हाइफेन होनांगौ बेनिफ्राय देश होनांगौ कमा इनभार्टेड कमा होनांगौ बेफोरखौ थिक बाहायलांनो रोंनायासो बे गेबें राइटिं लिरनाय जायो दा लिरनाया आरोबाव जाथो दङ ते मा दङ एप्लिकेसन लिरनाय दङ आर'जलाइ लिरनाय दङ लाइजाम लिरनाय दङ साबस्टेन्स लिरनाय दङ रिपर्ट राइटिं लिरनाय दङ आरो मा दङ स्ट'रि राइटिं लिरनाय दङ सल' लिरनाय बे जिनिसफोरखौ जोङो थिक सोलोंलांनानै लिरै जुदि जों सोलोङोब्ला अब्ला जोङो थिक लिरनो हागोन गोबां फरायसायानो स्ट'रि राइटिंखौ गोरा मोनो मानो गोरा मोनो जे बे मुखास्थ' खालामनानै लिरग्रासो नाथाय सल'खौ आजिखालि दिनैनि दिनाव स्ट'रि राइटिंखौ बानायब्रबनानैसो होयो आलादा बै थाखानाय फकटेल बेफोरनिफ्राय होआलासेनो आलादा बानायनानैसो होयो हरखाबनो बानायनानै होनाय बादि दा बेखौ फरायसाया नोंसोरो आगोल फरायनानै बुजिनानै लादो जे मा सल' जानो हागौ बियो बे हिसाबै लिरलांनांगौ बे स्ट'रि लिरनायावनो पेराग्राफिंफोरखौ थिक खालामनांगोन थिक पेराग्राफिं खालामनो रोंनांगोन बिनि गेजेराव जे डायलगबो होनांगौ मन'लगबो होनांगौ बेखौबो नाथाय जोङो रोंनांगोन नोजोर लाखिनांगोन ओरैनो लाम्बा सावरा लिरबाल' जानाय नङा गोलाव लिरबाल' जानाय नङा जोङो डायलग मन'लग बेफोरखौ रोंनांगोन पेराग्राफिं रोंनांगौ नेरेसनबो रोंनांगोन भइसबो रोंनांगोन एप्लाइ खालामनांगोन लिरनायाव दा अनजालु फरायसाफोर ते जोंनि बे लिरनाय जे आदब बे आदबा जेसेनो मोजां जागोन जेसेनो गेबें जागोन एसेनो जोङो फोरोंगिरिखौ जोंनि आन्सार स्क्रिप्ट नायग्रा फोरोंगिरिखौ जोङो मुहिनो हागोन आरो मुहिनो हायोब्ला जोङो नम्बरखौ मोजां मोनगोन आरो जुदि मुहिनो हायाब्ला रागा जोंनायसो खालामोब्ला अब्ला जों नम्बरखौ थिक मोननाय नङा बुरजा मोननाय नङा ते अनजालु फरायसाफोर ते राइटिंफोरा आलादा दङ ते एप्लिकेसन राइटिं आर'जलाइ लिरनाय माबायदि जुरिनांगौ माबायदि फोजोबनांगौ बे एप्लिकेसनाव मा थायो बे थानाय जिनिसा स्ट'रियाव लिरनांगौजों गोरोबा लेटारनिजों गोरोबा जे लेटार राइटिंआव मा मोनब्रै जिनिससो थायो गाहायाव बे साबस्क्रिप्शन आरो सुपारस्क्रिप्शन गोबाङानो
बे सुपारस्क्रिप्शनखौ बावलाङो एड्रेसिंखौ बावला दे ओरै खनायाव अक्ट' आरो जायगा लिरनायखौबो बावला दे नाथाय गाहायनि बे मोनसे जिनिसखौ खोब बावनानै थायो बे जाबाय सुपारस्क्रिप्शन लिरनाय आरो मोनसे बावबावो बे गोजौथाराव फारसे खनायाव आगदा खनायाव जि थानांगौ अक्ट' खालार आरो जायगा बेखौ लिरनो बावो बे मोननैखौ बावबाथ' आरो नम्बरा खमिलायबाय 1 नम्बरबाबो खमिगोन 1 नम्बरनि बारासो खमिगोन खम जागोन दा बेखायनो जोङो साबधान जानांगौ बे लिरनायफोरखौ जे जुदा जुदा मोनो बेफोरखौ जोङो मिथिनांगौ लेटार राइटिंनि एप्लिकेशननि लिरनाया गावजों गाव गोरोबा एप्लिकेशन राइटिंआ लेटार राइटिंजों एखेद्राय जाया जुदा जुदाथार बेनिफ्राय जोंहाय बे मोननै एप्लिकेशन राइटिं आरो स्ट'रि राइटिंजों माबाजों लेटार राइटिंजों ओजोंहाय स्ट'रि राइटिंआ गोरोबा स्ट'रि राइटिंआ आरो आलादा आरोबाव बे मोनथामनि उनाव जे रिपर्ट राइटिं बे रिपर्ट राइटिंआबो आलादा साबस्टेन्स राइटिंआथ' आलादायानोसै स्ट'रि राइटिंआबो आलादा साबस्टेन्स राइटिंआ सेम मोनसे पेराग्राफावनो जाबाय मोनब्रै मोनबा सेन्टेन्सआवनो जाबाय नाथाय स्ट'रि राइटिंआ पेराग्राफ थायो बेसेबां पेराग्राफ थायो बेहाय डायलग मन'लग बायदिसिना थायो सोंलु बाथ्राबो थायो खालि एसार्टिभ सेन्टेन्सल' नङा इन्ट्रिगेटेड सेन्टेन्सबो थायो एसार्टिभ सेन्टेन्सनि अनगायैबो इन्ट्रिगेटेड सेन्टेन्स थायो ऑब्जेक्टिव सेन्टेन्स थायो इम्पारेटिव सेन्टेन्स थायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स थायो जोङो जोंनि स्ट'रि राइटिंफोराव बेफोरखौ एप्लाइ खालामनो हानांगौ रिपर्ट राइटिंआव गासै एसार्टिभ सेन्टेन्सब्लाबो बिनि रिपर्ट राइटिंनि जि आदब बे आदबा नाथाय एप्लिकेशन राइटिं बा लेटार राइटिंजों गोरोबा एखे नङा दानिया फैदो जे मोनसे दङ राइटिं बे जाबाय मा कम्प्रेन्सन बे कम्प्रेन्सन राइटिंआ बुंनो थाङोब्ला गोरलै आरो बोरैबा नायनो थाङोब्ला बेयो गोरा कम्प्रेन्सनखौ लिरनो प्रेक्टिस खालामनांगौ जाब्बा जुब्बा आन्सार होबानो जाया जे गाहायाव थानाय माने कुइसन्सनि आन्सार बे आन्सारखौ थिग थिग होनो हानांगोन बे कुइसन सोंनायनि बारा जुदि जायोब्ला अब्लाबो नम्बर मोना जेखौ सोंदों बिनिल' फिन कम्प्रेन्सन राइटिंआव बे सिमानि कुइसननि सिमानि बादगानिखौ लिरबाथाय नम्बरा खम जायो जे अनजालु फरायसाफोर बे जि मोनब्रै स्किल द फोर स्किल्स अफ लेंगुवेज लार्निं बे खालि जे इंराजि रावाव एप्लाइ जायो बे नङा बे गासिबो रावावनो बेयो एप्लाइ जायो गासिबो रावावनो खालि इंलिसावल' नङा आङो बेनिखायनो फोरोंगिरि सारमोनखौ आरो न'खरनि फरायसानि न'खरनि बिमा बिफा गोरों गोरा गेदेरफोरखौ खावलायो जे बे मोनब्रै स्किलखौ जाहाथे गावनि न'खरनि गथ'फोरनो फरायसाफोरनो थिग थिग होनो हायो बेखौ नोजोर खालामनांगौ फरायसाफोरा बे मोनब्रै स्किलखौ मोनथारनांगौ फोरोंगिरिनिफ्राय मोननांगौ आरो गेदेरफोरनिफ्रायबो मोननांगौ न'खरनि बिमा बिफानिफ्राय बिदा बिब'निफ्राय बेखौ मोननांगौ लोगोनिफ्रायबो मोननो हायो नाथाय लोगोनिफ्राय लानो थांनाया एसे सोरनिबा सोरनिबा फरायसानि गोसोआव इनफेरियरिटि कमप्लेक्स बेखौ लाबोयो
फोरोंगिरिफोरखौ आङो खावलायो बे मोनब्रै स्किलखौ जाहाथे फरायसाफोरनो थिग थिग होनो जों हायो बेनि थाखाय जोङो सोलोंनांगौ लिसनिंखौ जों सोलोंनांला फोरोंगिरिफोरा लिसनिंखौ सोलोंनांला ते फरायसाफोरनो लिसनिं होनांगौ लिसनिं होनो थाखाय नोंथाङा इंराजिखौ रोंनांगोन इंराजि फोरोंदोंबा नोंथाङा इंराजिखौ रोंनांगोन हिन्दी फोरोंदोंबा नोंथाङा हिन्दीखौ रोंनांगोन बे हिसाबै नोंथाङा जे सोलोंग्रोनो नाङा बेबो नङा फोरोंगिरि सासेया जे सोलोंग्रोनो नाङा बे नङा सोलोंग्रोथारनांगौ ते माबायदि सोलोंनांगौ गाव मालायनिफ्राय खोनासंनानै सोलोंनांगौ रेडिअनिफ्राय खोनासंनानै सोलोंनांगौ टिभि खोनासंनानै सोलोंनांगौ इंराजि फोरोंगिरि बा इंराजि टकफोरखौ खोनासंथारनांगौ रेडिअआव टिभिआव नायनांगौ खोनासंनांगौ होमबानो रोंनो हायो आरो गाव रोङोब्ला अब्ला फरायसानो बेखौ खोनासंहोनो हागोन आं गावनो इंराजि रोङा नाथाय फरायसाखौ लिसनिं होनांगौ मा लिसनिं होनांगौ आं इंराजिनि फोरोंगिरि हिसाबै इंराजि खोनासंहोनांगौ ते इंराजि खोनासंहोनांगौबा आं इंराजि रोंनांगोन ना आङो जुदि इंराजि रोङाबा होमबा फरायसाफोरनो आं मा इंराजि खोनासंहोनो ओरैनो लेखाखौ फरायनानै लिरखानाय लेखायाव लिरनाय थाखानायखौ फरायनानै खोनासंहोनायाल' खोनासंहोनाय नङा गावनि खुगानिफ्रायबो खोनासंहोनांगोन बुङै बुङै खोनासंहोनांगौ बेखायनो जोङो गावनो इंराजि बुंनो हिन्दी बुंनो रोंथारनाय जानांगौ दा बिनि उनाव मा बे खोनासंहोनायावनो बे स्पिकिंआबो थांफाबाय गाव बुंनो रोंबासो गाव बुंनानै फरायसानो खोनासंहोनो हायो बे खोथा गाव बुंनो रोङाब्ला खोनासंहोनो हाया बेखायनो गावहानो बुंनो हानाय केपासिटि थानांगौ खालि लेखा फरायनानै खोनासंहोनायाल' थोजासे नङा बे थिगबो नंजोबा बेनि उनाव फैदो जे जि रिडिं जों गोबांखौनो मोनो आंबो बहाबा सौदावो दा गोबां मानसियानो फोरोंगिरिखौनो बुंबाय आं बांसिनखौ फोरोंगिरिफोरा मा फोरोंगिरि जासेयावबो सर फरायनो हाया फ्लुएन्टलि फरायनो हाया सौदाव सौसि जालाङो आरो बे जे पांक्चुएसन बे पांक्चुएसनफोराबो गोरोन्थि जायो इम्पारेटिव सेन्टेन्सआव मा सुर होनांगौ ऑब्जेक्टिव सेन्टेन्सआव मा सुर होनांगौ इंट्रोगेटिवआव मा सुर होनांगौ एक्सक्लेमेटरियाव मा सुर होनांगौ जोंहा गोबाङानो समाव गियान थाया जायो एखे खालामलांजोबो जोङो माबाफोरखौ लिसनिं स्पिकिं रिडिं बे रिडिंनि बेलायाव आं जा बुंबाय बे जाबाय मा जे जोङो फ्लुएन्टलि बुंनांगौ जोङो फ्लुएन्टलि बुंनो हानांगौ सर बुंनो हानांगौ माने फरायनो हानांगौ आरो सर फरायनो हानांगौ आरो होमबा जोङो सर फरायनो हाबासो फरायसाफोरखौबो जों एट्राक्ट खालामनो हायो आंनो जुदि दद' माद' जायोब्ला थाद' थुद' जायोब्ला इम्पारेटिभखौ इम्पारेटिभ सुर होआ ऑब्जेक्टिभखौ ऑब्जेक्टिभ सुर होनो रोङाब्ला एक्सक्लेमेटरिखौ एक्सक्लेमेटरि सुर होनो रोङाब्ला दा बिसोरो जुदि हमनो हायोब्ला आंखौ खिन्थु फोरोंगिरिखौनो बिसोरो एसे गाहाय नोजोरजों नायगोन बिदि मानो नायजानांगौ बेनिखायनो फोरोंगिरिफोरा मोजाङै बेखौ सोलोंनांगौ रिडिंखौ लेखा नायनानै फरायनायनि
जि दङ बेबादि जोङो फरायनो हानांगौ फरायनाय आदब बहुद दङ दे जोङो फरायनायफोराव फ्लुएन्ट जानायनि अनगायैबो बै पांक्चुएशनिं टिउनिं स्ट्रेस बेफोरखौबो हायोब्ला खोब मोजां दे अनजालु फरायसाफोर आङो दायो फोरोंगिरि बिथांमोनखौनो बांसिन थांखिनानै बुंनाय जागासिनो दङ दा लास्टआव राइटिं जोंनि आंनि रोंगौथियाव जोंनि गोबां फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा नोट लिरनानै होयो आरो बुङो जे नोंसोरो बे नोटखौनो फराय फैथारगोन बेयो परिखायाव मुखास्थ' खालाम सिन्था गैया दा होमबाथ' फरायसाया गावनि लिरनाय नाजानांगौ गैला ते गावनि लिरनांगौ नाजानाय गैयैयाव बे फरायसाया खालि सार होनाय फोरोंगिरि होनाय नोटखौल' फरायनानै लिरनानै सोलोंबाय थाबाय गाव जे गावनि फारसेनिफ्राय माबा माबि लिरनो नांगौ बेखौ बावगारनानै थायो दा बे बेलायाव जोंहा जोबोद सांग्रां जानांगौ फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ लिरनो फोरोंनांगौ लिरनो फोरोंथारनांगौ आरो बायदि बायदि लिरनो फोरोंनायनि अनगायै मा बिसोरखौ लिरनो थाखाय थुलुंगा होनांगौ दे लिर दे मोनसे लाइजाम लिर दे मोनसे आर'जलाइ लिर दे मोनसे बाथ्रा लिर दे मोनसे सल' लिर दे मोनसे रनसाय लिर दे बेफोरबादिखौ थुलुंगा होनांगौ मुखास्थ'निफ्राय नङा दे मुखास्थ'निफ्राय नङा नों निजा जा हायो बेखौनो लिर जेबो सिन्था गैया जेबो गिनांगौ गैया नों निजे जि हायो बेखौनो लिरनायसन आं नायनि नैबिदि दे फरायसाफोरा फार्स्टआव हायाबाबो गिबि खेबाव हायाबाबो लासैनो बियो हालांनाय जागोन आरो जों जुदि खालि नोट होनानै फरायसाफोरनो मुखास्थ' खालामनो थिनोब्ला अब्ला दानि जि कुइसन सिस्टेम एग्जाम सिस्टेम कुइसन सिस्टेम बेहाय खिन्थु फरायसाफोरखौ मा खालामनाय जागोन खहा खालामनानै होनाय जागोन बेनिखायनो जों फोरोंगिरिफोरा बे राइटिंखौबो मोजाङै रोंनांगौ आरो फरायसाफोरनो थुलुंगा होयै लिरहोनांगौ दे अनजालु फरायसाफोर आं आसा खालामो मिजिं खालामो जे नोंसोरो बे मोनब्रै स्किलखौ दायो क्लास 10आवब्लाबो नोंसोरो आरोबाव एसे गोदानै आयत्त खालामनो बा बेखौ सोलोंनो नाजानांगौ नाजानो हायो नाजानांगौ नाजाबा नोंसोरो हाथारगोन दा इंराजि साबजेक्ट जेला बेखौ जोङो गुबुन हारिनि राव बिदेशनि राव होननानै गिखानाय मोनसे थायो मोनसे गिनाय थाखाय जोंनाव मानसिफोराबो सिगिग्रा दं बिदिनो इंराजिलै इंराजि मोजाङै फरायनो सिगिनाङा जि साबजेक्टखौ फरायसाया उन्दैनिफ्रायनो गोरा होननानै गुबुननिफ्राय खोनानो मोनगोन फोरोंगिरिनिफ्राय खोनानो मोनगोन बे फरायसाया बे साबजेक्टखौ गोरा होननानै गोसोआव साननानै लायो आरो बिदिनो बिनाव मोनसे गिनाय फैयो गोरा होननानै फोरोंगिरिफोरा मोनबो साबजेक्टखौनो फरायसाफोरनो बुंनो नाङा मन्तब्य होनो नाङा सब साबजेक्टआनो गोरलै जायो सब साबजेक्टआनो गोरा जायो नाजानाय गैयाब्ला फरायनाय गैयाब्ला प्रेक्टिस गैयाब्ला सब साबजेक्टआनो गोरा जायो आं अंकखौ हाया होननानै बेखौ सानसे खालामनायबाय खालामनायाव गोरा मोनबाय मोनसेबो जायाखिसै ज्राब दोनबाय आरो बिनिफ्राय आरो आङो एफा एनैल' दांसै बिनि उनाव एखे दांथाराखिसै
हमनानै ला आं दांथाराखै बिदिनो आंनि थाखाय बे साबजेक्टआ मेथ्सआ जोबोद गोरा जानानै फैगोन बेबादिनो इंराजियाबो गोरा जानानै फैगोन गुबुन हारिनि रावनोलै इंलिसनि राव इंराजफोरनि राव आरो बियो जोंनि बर' रावनि स्ट्राक्चारजों गोरोबानो बिदि खोनानो मोननानै फरायसाफोरा गोरा मोननानै लागोन आरो बेनो बिसोरनि थाखाय मुसा सिंह बादि जागोन खोनाबानो गिग्रा जागोन इंराजि साबजेक्ट होनबानो गिग्रा जागोन माब्ला दं इंराजिया फार्स्टआवनो दङ जाल्ला दिनै बा माने बारग'गोन ना बारग'आ दिनै हाबासो हाबाय हायाबाथ' गैला परिखा होननानै लाब गैया बेबादि आरो दे अनजालु फरायसाफोर नोंसोर बेखौ गिनो नाङा बिदि साननो नाङा इंराजि साबजेक्टआ मोनबो गोरा नङा नोंसोर नाजाल' नाजाबानो बे रावखौ हागोन बे इंराजि साबजेक्टखौ नोंसोरो हागोन बेनि थाखाय जोबोद प्रेक्टिस खालामनांगोन जोङो जोबोद प्रेक्टिस खालामनांगोन बे नैबे राइटिंआ ट्रान्सलेसनावबो खाथियो जोङो गोबां फरायसाफोरनो मोनबाय जे फरायसाफोरा ट्रान्सलेसनखौ इनायनो गिसिगारो गोबां बर' फरायसाफोरा बर'निफ्राय इंराजियाव दानस्लायनो हाया हायैनि जाहोना जाबाय मा बिसोरनाव स्पिकिं गैया आरो राइटिं स्किल गैया स्पिकिं स्किल गैया राइटिं स्किल गैया बेखायनो ट्रान्सलेसन हाया दा फोरोंगिरिफोरा जुदि आदब बाहायनानै फरायसाफोरनो ट्रान्सलेसन लिरनो ट्रान्सलेसन खालामनो फोरोङोब्ला अब्ला मानो गोरा जानो जोङो पेटार्नखौ खोन्थानांगोन मोनफ्रोमबो सेन्टेन्सनि पेटार्न जेन जों सेन्टेन्सखौ सिनायनांगौ बे एसार्टिभ ना इन्टारोगेटिभ ना इम्पारेटिभ ना ऑप्टेटिभ ना एक्सक्लेमेटरि बियो ना एक्टिभ भइस ना पेसिभ भइस ना बियो डाइरेक्ट नारेसन ना इनडाइरेक्ट नारेसन बे सेन्टेन्सनि जाथायफोरखौ जोङो ट्रान्सलेसननि बेलायाव सिनायनांगोन ओमफ्राय मोजाङै जोङो गोख्रोङै मिथिनानै लानांगोन इंराजि राव आरो बर' रावनि बाथ्रानि जि स्ट्राक्चार गुबुन गुबुन बेखौ जों मिथिनांगोन जे इंलिसाव जि स्ट्राक्चार बे स्ट्राक्चार सेन्टेन्स पेटार्ना बा भार्ब पेटार्ना इंराजिनिजों बर'निजों गोरोबा ते बर'आव मा एसओभि साबजेक्ट अबजेक्ट भार्ब आं ओंखाम जायो नाथाय इंलिसाव बे जाबाय मा एसभिअ साबजेक्ट भार्ब अबजेक्ट आई इट राइस बेखौ जुदि जोङो गुदिनिफ्राय मोजाङै फरायसाफोरनो खोन्थानो हायोब्ला नोंसोर फरायसायाबो जुदि बे खोथाखौ मोजाङै गोसोआव सोनानै लानो हायोब्ला सोलोंनो हायोब्ला नोंसोर ट्रान्सलेसनाव गिनांगौ जेबोआनो गैया दा इंलिसावनो बे जे आजिखालि मोनब्रैल' काइन्डस अफ सेन्टेन्स एसार्टिभ इन्टारोगेटिभ इम्पारेटिभ आरो एक्सक्लेमेटरि आगोलाव ऑप्टेटिभ दंमोन आजिखालि ऑप्टेटिभखौ फोरोंलिया अब्लाबो जोङो बेखौबो मिथिनांबाय ट्रान्सलेसननि बेलायाव बे मोनबा सेन्टेन्सखौ जों मिथिथारनांगोन जे एसार्टिभ सेन्टेन्सनि स्ट्राक्चारा माबायदि इम्पारेटिभ सेन्टेन्सनि स्ट्राक्चार माने कुइसन बे माजों जुरियो बेखौ मिथिनांगोन एसार्टिभ सेन्टेन्सआ माजों जुरियो इउजुवेलि इम्पारेटिभ सेन्टेन्सआ माजों जुरिग्रोयो जे इम्पारेटिभ सेन्टेन्सआ जे भार्बजों जुरिग्रोयो कमनलि इउजुवेलि बे खोथाखौ जों मिथिनांगोन दे एसार्टिभआथ' भार्बजों जुरिया साबजेक्टजों जुरियो इन्टारोगेटिभआ कुइसन वार्ड्स एबा अक्सिलारि भार्बजों जुरियो बे खोथाखौ जों मिथिनांबाय आरो ऑप्टेटिभ सेन्टेन्स माबोरै जायो माजों स्टार्ट जायो भार्बजों स्टार्ट जायो माबायदि भार्ब बेखौ इम्पारेटिभ सेन्टेन्सजों
जों एसे जुदा खालामनो रोंबानो जायो ओमफ्राय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बेखौ गोरा मोननो हागौ नाथाय गोरा मोनब्लाबो बेखौ जुदि जोङो प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला बे जेबो गोरा नङा जों बेखौ हागोन आरो बेनिखायनो अनजालु फरायसाफोर जे जोङो बे फरायनाय लिरनाय बे बेलायाव जोङो उन्दैयाव जि मोनबोबाय बेनिख्रुइ दा नोंसोरनि क्लास 10आव बे जुदासै बेयो मा गोरासै गोरा होनबा एसे बोरैबा जायो गोरा नङा माने बियो राफोदसै बेखायनो नोंसोरनि लिरनाय फरायनायफोरा राफोद जानांगोन जेबो खोथा गैया नोंसोर प्रेक्टिसल' खालाम प्रेक्टिस खालामबाय थाबानो मोनबो साबजेक्टआनो गोरा जाया इंराजियाबो गोरा जाया नोंसोर गावनि गेजेरावनो इंराजि बुंनो सोलों लोगोफोरनि गेजेराव सारजोंबो बुंनो सोलों सम सम न'आवबो बिमा बिफाजोंबो बुंनो सोलों होमबानो नोंसोरो इंराजिखौ हाथारगोन जेबो सिन्था गैया दे अनजालु फरायसाफोर आङो आरो बिनिख्रुइ आरो गोबांसिन बुंलिया बे मोनब्रै स्किलखौ नोंसोरो बेखौ नोंसोरनि जि सोलोंनाय बे सोलोंनायाव जुदि थिग एप्लाइ खालामनो हायोब्ला बाहायनो हायोब्ला नोंसोरनि जि केरियार दानाय मोजाङै लिरनांगौ मोजाङै पास जानांगौ मोजां नम्बर मोननानै बेनिफ्राय डक्टर इन्जिनियारल' नङा IIT बायदिसिनायाव माबोरैहाय एन्ट्रेन्सआव मोजां नम्बर मोननानै पास खालामनो हायो बेखौ नोंसोरो नाजानांगौ आरो बे गैयाब्ला नोंसिनिया एसे गोब्राब जाहैगोन गोबां फरायसायानो मा जायो मोजां नम्बर लानानै पास जादों नाथाय बियो माने एन्ट्रेन्सआव हादिया बियो माने इन्टारभिउ फेल जाखो बे रोखोमनि खोथा फैयो बेखायनो नोंसोर साबधान जानांगोन जे जोंनि सोलोंनाया गेबें जाथारनांगौ जोङो लिरनो रोंनांगौ फरायनोबो रोंनांगौ बुंनोबो रोंनांगौ गासैबो बेखौ जुदि जोङो मोजाङै मोजां रोङोब्ला अब्लानो जोङो जायखिजाया एन्ट्रेन्स एग्जाम बा इन्टारभिउ बेफोराव उथ्रिसारनो हायो दा जों नुबाय जे बे मोनब्रै स्किला जोंनो बेसेबां गोनां आरो बेनिखायनो आं नोंसोर अनजालु फरायसाफोरखौ खावलायबाय बेखौ मोजाङै मोजां बाहायनो नाजादो नङाबा नोंसोरनि सारमोननिफ्राय बा गोरों मानसिनिफ्राय बेखौ सोलोंनानै लादो ते अनजालु फरायसाफोर आं दिनैनि जि क्लास बे क्लासखौ बेखिनियावनो फोजोबनो लुबैबाय बेनिखायनो जोबथारनायाव नोंसोरनो आंनि गोरबो सिंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावबाय आरो खोनासंग्रा नोंथांमोननिसिमबो नायग्रा नोंथांमोननिसिमबो बे फोरोंगिरियानो जा बा बिमा बिफायानो जा नोंथांमोननोबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै साबायखरखौ जासिनानै आंनि क्लासखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।